क'क्राझार जिल्ला बतझर मुखुमानि सिङाव थानाय बासबारि बाजाराव जोबोद गाजा गोमजायै सरब जनि गोहोनि बिमा दुर्गा देवीनि फुजा फोरबो फालिनाय जायो। जिगुजौ 38 मायथाइनिफ्रायनो बे फुजा फोरबोखौ खुंबोबाय थानाय जादोंमोन। देग्लायबो आगोलाव खुंबोनाय बायदि देग्लायबो जोबोद गाजा गोमजायै खुंफुं आफादनि आफादगिरि आरो नेहाथारि लोगोसे सोद्रोमाफोरनि नाजानायावनो दिनै बयबो गावबा गावनि गोसो बायदियै गोहोनि बिमा दुर्गा देवीनाव बोर बिनो गोबां हारि माहारिफ्रा बे दुर्गा मन्दिराव नुजाथिफैदों। खुंफुं आफादनि आफादगिरि सुकल दे आरो नेहाथारि मधुगोरा बसुमतारी बिथांमोना हर सान नांथाबना धोरोम सिबियारिफोरनि थाखाय मोजां खामानि मावफुंनो हायो। दिनै थामथि सानाव आगान होनायजों गोबां धोरोम सिबियारिफ्रा मन्दिराव फुजा होनायखौ नुनो मोनो। लोगोसे रंगिना संगिना हारिमु मोसानाय दिन्थिनायजों गोबां नुजाफैनो हानाय रायजो राजाफ्रा रंजा खुसिजों सम बारहोहरो। खुंफुं आफादनि नेहाथारि मधुगोरा बसुमतारीया जोंनि खौरांगिरिनि सिगाङाव मा फोरमायखो फै जों मिथिना लानि। खुलुमबाय, आंनि मुङा मधुगोरा बसुमतारी। आं बासबारि सर्वजनिन दुर्गा फुजा कमिटिनि सेक्रेटारि। रायजो राजाफोरनि गाहाम हामलायनाय जासिहरनाय जाबाय। बेवहाय लैहोर लैहोर फैनानै जोंखौ हेफाजाब होफैनायनि थाखाय साबायखर जासिनाय जाबाय रायजो राजाफोरखौ। फैबाय थानाय समावहाय बेनिफ्राय साबसिनै बे दुर्गा बिमानि फुजाखौ खुंफुंगोन होननानै आं आसा खालामो। উদ্দেশ্য আমার ভালো লাগে, বছর বছর আসি এই বাসবাড়ি পূজা দুর্গা পূজা দেখতে, মাকে দেখতে ভালো লাগে, ওই জন্যই আসি। আশীর্বাদ তো ভালো, যাতে আমাকে বছর বছর ভালো রাখে, সবাইকে ভালো রাখে, ওই জন্যই আসি আর কি। মা যেন আমাদের আশীর্বাদ সবাইকে দেয়, আমাদেরকেও দেয়। আসি, বছর বছরই আসি। बाजास्बाय ग्लाग्राफोरनिसिम मोनसे गोनांथार फोसावथाय। क'क्राझार सहरनि दावहारु अट' एजेन्सिया दासान्दि फेस्टिभेल एन्ड एक्सचेन्ज अफार होगासिनो दं। एसेल' बिबांनि रां होग्रोनानै गाव गावनि लुबैनाय बाजाज बाइकखौ बायनो हागोन। बे सोलिफु फेस्टिभेल एन्ड एक्सचेन्ज अफाराव बाजाज कम्पानिनि गासैबो मडेलनि बाइक जेरै पालसार, सिटी, प्लेटिना, एवेन्जार, डमिनार आरो गोदानै लन्च जानाय बाजाज मडेलनि पालसार N150 खौबो मोननो हागोन। बे सोलिफु फेस्टिभेल एन्ड एक्सचेन्ज अफाराव गोबांद्राय नङा, आरसि इन्सुरेन्स लाफानानै 9,999 रां बेसेनावनो लवेस्ट डाउन पेमेन्ट होनानै बाइकखौ लानो हागोन। नोंथांमोना क'क्राझार सहरनि दावहारु अट' एजेन्सिजों लोगोसेनो कारिगाव फेस्टिभ आउटलेट, दतमा फेस्टिभ आउटलेट आरो बडगाव फेस्टिभ आउटलेट ब्रान्च श'रुमावबो होबाय थानाय फेस्टिभेल एन्ड एक्सचेन्ज अफाराव फैनानैबो लानो हागोन। मोजांसिन बाथ्राया बेसोबावदि दावहारु अट' एजेन्सि श'रुमनिफ्राय बाइक बायग्राफोरनो 5 लिटार पेट्रल आरो गंनै हेलमेटबो फ्रि एसुवेर्ड गिफ्ट महरै हरनाय जागोन। अब्ला दानो बुकिं खालाम 6003991187 नङाब्ला 8822 018193 जानबुं अनजिमायाव।